खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दा दिनै जोङो नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट्सखौ लाना फैलायबाय दा बे जाहैबाय इलेक्शन एमसीसी नांनाय लोगो लोगोनो दिनै BTC नि जा इलेक्शन एमसीसी मडेल कोड अफ कन्डाक्ट नांनायनि उनावनो दा दिनै BTC सरकारनि गोबां माने स्किमनि पोस्टार स्किमनि थाखाय खायसे पोस्टार सिथाबनाय दा बेफोरखौ बोखारनाय जों नुनो मोननाय जादों दा BTC नि मोनफ्रोमबो जायगायाव BTC गभर्नमेन्टनि जा एडभार्टाइजमेन्ट एबा स्किम दा बेफोरनि पोस्टारखौ बोखारनायखौ जों नुनो मोननाय जादों पृथ्वीराज नारायण देबमेस बिथाङा मोनसे मेम'रेन्डामखौ चिफ मिनिस्टार निसिम मोनसे लिरदों मेम'रेन्डाम गथायदों दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों दा BTC आव गोबां स्केम जादों दा फरेस्ट डिपार्टमेन्ट एबा DC सेक्रेटारि एबा गोबां माने बायदिसिना जबाव स्केम जादों होननानै दा मेम'रेन्डामखौ मोनसे चिफ मिनिस्टारनिसिम मोनसे गथायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों लोगोसेनो BTC नि साख्रि दा बै साख्रिनि सायाव थाबैनो नायबिजिरनांगौ होननानै चिफ मिनिस्टार बिथांनिसिम खावलायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों मानगोनां BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टआव ब्लेसिं रेलि लादों दा बै रेलियाव गोबां मानसिनि गेजेराव बाहागो लानाय एबा हेलिकप्टारजों थांनानै बाहागो लाहैनाय दा बे नुथायखौ जों नुनो मोननाय जादों दा बे हाबाफारियावनो दा BPF नि मोनसे रेलि दा बै रेलियाव एबा बेनि मोनसे प्रग्रामाव बाहागो लानाय नुनो मोनदों दा बे जाहैबाय एसामिस सिंगार दा बे जाहैबाय फिगु काश्यप बिथाङाबो माने मेथाइ रोजाबनानै BPF नि मोनसे मेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों फिल्म इन्डास्ट्रिनि रिया ब्रह्म दा बिथांनि हासबेन्ड बिथाङा मनरन्जन ब्रह्म बिथाङा नाम्बार 8 दतमा कन्स्टिटिउन्सिनियाव बिजाथि लुबैनानै दा BJP दोलोनिफ्राय मोनसे आर'जलाइ गथायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों लोगोसेनो दा इराग्दाव ब्रह्म दा बिथाङा सिगां समाव बनरगाव समस्तिनिफ्राय सासे बिजाथि जानांगौ होननानै गोबां भटार्स बिथांमोना एबा सापर्टार बिथांमोना बिथांनि न'आव फैनानै हेफाजाब होनो फैदोंमोन दा बे समाव जोङो दा बिथांखौ इउथ विंनि प्रेसिडेन्ट हिसाबै मोनसे एपइन्टमेन्ट होदों दा सेन्ट्रेल UPPL नि इउथ विंनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै गनायथिनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोननाय जादों लोगोसेनो एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङा BTC इलेक्शननि सायाव बिबुंथि लाखिनाय नुनो मोननाय जादों दा बे जाहैबाय BTC इलेक्शननि मोनफ्रोमबो पार्टिखौ खावलायदों दि दा BTC इलेक्शनखौ मोनसे आब्रुथियै दावराव दावसि गैयाजासेनो मोनसे सान्थि भाबै माने फोजोबनांगौ एबा इलेक्शनाव जेबो दावराव जायालासिनो दा मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिसा दा इलेक्शनखौ बारहोहरनांगौ एबा भटनि दा मोनथायखौ बयनोबो होनांगौ दा बैफोरबायदि खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बर'नि मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जा थामहिनबा BPF UPPL खौसेथि जानांगौनि थाखाय बर'फोरनि मोन 6 आफादफोरा मोनसे सावरायनाय जादोंमोन दा बै सावरायमेलाव जाहैबाय जोंनि बर'नि मोनफ्रोमबो रिजनेल पार्टिखौ माने खौसेथि लाखिनांगौ एबा खौसे खालामनांगौ होननानै दा बेखौ मोन 6 बर'फोरनि आफादा सावरायनाय जादोंमोन दा बै मेलाव UPPL निफ्राय मानगोनां UG ब्रह्म मानगोनां BTC नि CM प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन एबा हेफाजाब होदोंमोन होननानै बुंदों दा बेनि उनाव नाथाय BPF निफ्राय दा बिसोरो उननि समाव जेबो रेसपन्स होआसै सिगांनि समाव माने जइन जागोन एबा मोननैबो खौसेथि जागोन दा बे खोथाखौ बुंदोंमोन नाथाय लास्ट समाव रेसपन्स होआसै होननानै मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार बिथाङा बेखौनो फोरमायदों दि दा BPF निफ्राय लास्ट टाइमाव माने जेबो रेसपन्स फैयाखै एबा खौसेथिनि जा थांखि दा बैयाव सापर्ट होआसै होननानै दा बे खोथाखौ मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा रोखायै फोरमायनायखौ जों नुनो मोननाय जादों लोगोसेनो दा बेयाव दिनैनि समसिम मानगोनां दिपेन बर' सारा बे खोथाखौ बुंदों दि BPF UPPL नि खौसेथिनि बागै दा दिपेन बर' सार बिथाङा बेखौनो बुंदों दि दा बाथ्राया जाहैबाय उननि समफोराव जुदि सम आरो थासारिया थिनोब्ला दा BPF आरो UPPL नि खौसेथिनि बागै इलेक्शननि उनावबाबो सावरायगोन दा बे खोथाखौ रोखायै फोरमायनो हादों मानगोनां एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार बिथाङा अब्ला नोंथांमोननि गोसोआव मा सानदों कमेन्ट्स खालामनो दाबाव दा नोंथांमोना दा बैफोरबायदि खायसे टपिक्सनि सायाव सावरायबाय दा बेनि सायाव नोंथांमोना माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्ट खालामनो दाबाव अके दिनैनि आपडेटआ बेखिनियानो अके गोजोन्थों